Gemsri Daimary fैगासिनो दङ रायजोफोर Gemsri Daimary फैगासिनो दङ रायमना प्लेग्राउन्डआव जानाय आसाम प्रिमियार लिग खेलायावहाय थाबायबोगासिनो दं बिथाङा ओरै जिं थाबायबोगासिनो दं नायना लादो नोंथांमोना थाबायबोगासिनो दं हंनो दाबो बोजोंनो ओरै थाबायबोगासिनो दङ नै बेनिफ्राय खेलाया नै आसाम प्रिमियार लिग खेला जागासिनो दङ रायमना नेशनेल पार्कनि रायमना प्लेग्राउन्डआव बिदि थावसोलै ओमफ्राय ओरै आब' गेमस्रि फैगासिनो दङ आब' गेमस्रि I love you नुबाय नोङो बोरायानो आब' गेमस्रिखौ रेकर्ड खालामदों नै बोरायफ्रानो आब' गेमस्रिखौ रेकर्ड खालामगासिनो दङ नै फैगासिनो दं नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिफ्राय ओरै खेलाया जागायजेनबाय ओमफ्राय बिथाङा ओरै थाबायगासिनो दङ नै एलै थाब थाबायबो फाग्लि थाबायबोगासिनो दङ नै सफैहांबाय खाथियाव सफैहांबाय नै सान्द्रि मोखांबो दं नामा बिथाङा नै आब' गेमस्रि नै आब' गेमस्रियानो आब' गेमस्रि I love you बोरायासो एन्सार लाबावनो थांबाय बिथाङा ओरै माबानानै थाबायनानै थांनोसै बियो खेलाया सोहैनो हाबावबाय ओरै आब' गेमस्रिया थाबायगासिनो दङ ओरै खेला सोहैबाय थांबाय बिथाङा थांबाय